गाबोन गायगोन बेखौ फुखाजोबखांबाय खावसे गायखांबाय ब्रो नालाय महरफ्रा नायजाला नै हिनजावा गोसोम सोम माबा जागुलायबाय आरो बिमादैमोन दं बिमामोन दं ओरै फुगासिनो नै माने गायनाया मैयानिफ्रायनो गायजेननाय जादों आरोखि ओमफ्राय बुरजा बुरजा गायनांगौ दङ नै बोथोरानो गैला मेंबाय माने महरफ्रानो नालाय माबायदि जाखो माने बेबायदि सान्दुङाव खामानि मावबा महरानो सोलायजोबो मानसिफोरनि महरफ्रा आलदा कालार जाजोबो आरोखि लोगोफोर उफाय गैया मावनानै जानांगौबो जाहैबाय मावाबा बोरैथो मोनजानो फुरा ओरैखौ गायजोबनांगौ नै जेबोआनो जायाखै दाबो बोथोरानो गैला ओरै फुरा ओरै गायजोबनांगौ सेर सेर ओरैसिम औ लामासिम गायजोबनांगौ फाग्लासो मा खालामबावनो आरोना मावाबाबो मोनदो उफाय गैया मावाबाबो मोनजाया गासिबो बारायजोब्बाय माथो संख्रि बानलु माइरंआनो लकेला 40 थाखा केजि जाबायनो होमबा मावाबा बोरै मोनजानो मैगंफ्राबो आयु नोगोद दामसै बारायजोब्बाय आलुफ्राबो नोङो 30 35 40 थाखासोआ 50 थाखा केजिया बायनानै जाहैखानांगोन आलुखौबो आलुआ बेसेबां थांबाय गासिबो जिनिसानो बारायजोब्बाय मा होनबावनो उफाय गैया आरोना ओइ दासो दानदों आलि दानला जोबदोंमोन आं जाबाय दानि जुगनि आबाद मावग्रा मावथि सेंग्रा आबाद मावग्रा मावथि सेंग्रा आसलथे मा जाखो नोमा खर' नोमा बिदि जायो ओमफ्राय थाबायनो हानाय बे नायथारनांगौ बे बुस्थुखौ मा इब्रिखै बे बिदि जायो नामा बाट आरो इब्रिबावगोनब्रा बियो ए फैजासिगोन मोनखो माथो बे बुस्थुआ माइ गायनानै मोसौ लांफैबाय माने उफाय गैया आरोना जों गामिनि जाम्बा आदुआ मावनानै जाग्रा माने उफाय गैया मोसौबो लांफैनांगौ जायो नै हाला हाला मोसौआ थारमाने माइ गायनानै फैनानै मोसौ लांफैबाय आरो लोगोफोर आं बेखौनो बुंनो सानो माने एक्सुवेलि जोंनि माखासे इउटुब नायगिरि बिथांमोनहा माने माखासे जानला मोनला भिडिअफोरखौसो नायनो नागिरोलै मोजां बे माखासे मोजां मोजां बुस्थुखौ नायनो रोङा माबा मोनसे भाइरेल बायदिसिना जानाय बेफोरखौबाथाय बिराद गोसो होनानै खोनासङो मानसिफ्रा मिथिबाय लोगोफोर दा माने माखासे इउटुब बानायग्राफ्राबो बिदिखौ बोरै बानायथाय लासिं सिंनो दानि जुगाव नोङो उन्दै उनला नायो फेसबुकफ्रा भिडिअफ्रा जोबोद लासिं सिं जायो आरोना माने आङो इउटुबारफोरखौ बुंनो सानो माने जाहाथे बेबायदि गाज्रि बुस्थुखौ भिडिअआव होनो नाङा फेसबुकफ्राव होनो नाङा माने आलदा सिस्टेमै खालामनांगौ आरो लोगोफोर आंनि बुंनाया जुदि गोरोन्थि जादोंबा निमाहा बियो लोगोफोर अन्नानै निमाहा हो